हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल पेजआव नटिस हगारबाय जे टटेलि फेकमोन जायनिखि जों मोनदोंमोन जानुवारियाव रिटेस्ट जागोन होननानै एबि कनस्टेबल 2020 नि रिलिया दा लोगोफोर बियो टटेलि फेकमोन बियो रियेल नङामोन बे जाबाय लोगोफोर वाट्सएप ससियेल मिडियायाव शेयारिं जागासिनो दङमोन जे बे फेक नटिसा दा बेनि एबि कनस्टेबलखौहाय लाफिनगोन ना लाफिना बिनि सायाव जेबो अफिसियेलि आपडेट गैया थेवब्लाबो मोनसे अफिसियेल पेजआवहाय होबाय जे बियो फेक नटिसमोन होननानै दा जों बेखौनो नायगोन लोगोफोर गोबाव खालामालासिनो जों थांनोसै अफिसियेल पेजआव जुदि नोंथांमोना चेनेलखौ दाबोनो साबसक्राइब खालामाखैमोनब्ला खालामना लादो बेबायदिनो लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोनबाय थागोन दायो आं फैबाय अफिसियेल पेजआव लोगोफोर आसाम पुलिसनि ASLPRB assam.in आव फैनानै बेवहाय थाङोब्ला नोंथांमोना जेबो अफिसियेलि आपडेटखौ मोननाय नङा जे बेनि रिलिया माब्ला जाफिनगोन बा बे फेक नटिस ना मामोन बेवहाय जेबो होनाय गैया नाथाय लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन मोनसे प्रुफ बेनो जाहैबाय लोगोफोर आसाम पुलिसनि फेसबुक पेजआव नोंथांमोना थांनो हागोन दायो फैबाय आं लोगोफोर आसाम पुलिसनि फेसबुक पेजआव थ' नोंथांमोनाहाय थांबानो जाबाय फेसबुकआव थांनानै बेवहाय सार्च खालाम जे आसाम पुलिस होननानै बेवहाय सार्च खालाम अब्लानो फैगोन जे फेसबुक पेज फैगोन बिथांमोननि आसाम पुलिसनि दा बेवहाय थाङोब्ला नोंथांमोना गाहायाव फैनानै मोनगोन थ' बेवहाय बायदिसिना नटिस दङ जेरै बेहाय कभिड-19बो दङ नैबे जाबाय कभिड-19नि लोगोफोर थ' बे दुर्गा फुजानि सोमोन्दै बेवहाय माखासे लिरनाय दङ थ' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा जों बेखौ दोनथ'दिनि जों गाहायाव फैनानै लोगोफोर मोनबाय थ' गाहायाव फैनानै मोनबायनि लोगोफोर आसाम पुलिस थ' नोंथांमोना नैबेवहाय नटिस खालामदो आसाम पुलिस मोनबाय थ' बेवहाय थांनानै लोगोफोर नोंथांमोना नायदो फेक ASLPRB notice is being circulated on social media लोगोफोर बेवहाय होनदों ASLPRB नटिसआ मोनसे माने भाइराल जागासिनो दङ ससियेल मिडियायाव होनना बुंदों दा बेखौ मोनोब्ला बिथांमोना स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन होनना बुंदों जायफोरनोखि बेखौ शेयारिं खालामगासिनो दङ जायफोरखौ मोनो नोंथांमोनखौहाय माने स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन होनना बुंदों जायफोरनोखि बेखौ भाइराल खालामगासिनो दङ दा बेवहाय नायदो स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन होनना बुंदों आरो बेवहाय होनबाय नै फेक होननानै थ' बिथांमोना बेवहाय फेक होननानै लिरबाय नटिसखौ लोगोफोर बे जाबाय रियेल नङामोन बे जानुवारियाव जानो गोनाङा नटिसआ बियो टटेलि फेकमोन लोगोफोरखौनो बियो रियेल नङा बियो ट्रु नङा बियो फेक नटिसमोन बियो भाइराल जादोंमोन लोगोफोर जानुवारियाव रिटेस्ट जागोन होननानै नाथाय बियो ट्रु नङा बियो फेक नटिस थ' बिथांमोना बेवहाय फेक होनना लिरखाबाय दा बेखौ नोंथांमोनाहाय दा शेयार खालामसै थ' जुदि नोंथांमोना खालामबायोब्ला जाहाथे माने हमजाया बेखौ खावलायदों थ' लोगोफोर बियो टटेलि फेक नटिसमोन बेवहाय नोंथांमोना बिसास खालामना जे बेनि रिलिया जानुवारियाव जाफिनगोन होननानै नाथाय नोंथांमोना प्रेक्टिसखौ लागातार खालामबाय थाबानो जाबाय ड्रप थानाङा जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो स्पिड जागोन आरो नोंथांमोना एक्सेलेन्ट लानो हागोन दा बेनोसै लोगोफोर जाय आरो मोनसे खोथा गोबाङानो कुइसन खालामदों कमेन्ट बक्सआवहाय बेनो जाहैबाय लोगोफोर खारखांनायफोरा आरोबाव खारबावनांगोन नामा थ' बेबायदि खुनु अफिसियेलि आपडेट गैया खारखांनायफोरा खारनाङा आरो लोगोसे खारनो हायिफ्राबो बेवहाय खारफिननो मोननायनि खुनु चान्स गैया लोगोफोर थ' बेखौनो आं बेवहाय बुंबाय लोगोफोर आरो लोगोसे माबाफोर आपडेट मोनोब्ला थाबैनो आं नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन थ' बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामदो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो